जों आं दिनै बिसेसके 3टा पॉइंट दैगै कासा प्रेस कॉन्फ्रेंस मा लायखा पहिलानो आं जत्तनो आंनि तिप्रा बासिरनो आं खाखुपुरबाय हामबाय फारो तामके चिनि दिनै सिं चिनि बुसु सेंखा जत्तो तिप्रा रायजोगो चिनि तिप्रा साराव तै कुमुदो हाबराव बायनो बुसुनो पालायो वो बुसुनो बागै आं जत हामबाय तै काम करमखै ओ उत्सवनो पालायनो बागै आं जत्तनो एसे मिनिस्टार ऑफ ट्राइबल वेलफेयर तिप्रासा हामख्राय मंत्री गै आंनि खाका हाम याफारो ताव कैसे कप गै आंनि कयदिन सिगां थांनो फैगां टुर पहिला हांखाय आं 7 तारिखो 7 एप्रिल सिलचरो कैसा कोथरमा पांडा मांजाखा अब हांखाय विष्णुप्रिया कल्चरल फेस्टिवल चिनी विष्णुप्रिया मणिपुरनि कैसा उत्सव और बराना चीफ गेस्ट लांखा और कासार डिस्ट्रिक्ट सिलचरो और आं चीफ गेस्ट मांजाखा और बेलायखे आं दंथखा दिनै मणिपुरी सोसाइटी विष्णुप्रिया मणिपुरी राव आंनो पहिला आंनि जीवनाव पहिला बर' फेस्टिवल आं थांनो मांजाखा ते आरो बर' आंनो बर' बेलाय बरम लेखा आं बागै आं विष्णुप्रिया मणिपुरीयावनो बेलाय हामबाय मायाफार स्पेशली आरो दिनै बिधान सिन्हा बुंनो दङ बर' आर्मी प्रेसिडेन्ट आं बर' खाबाय खुबाय हामबायमोन सेकेंडली हाय दिनै 9 तारिख हमखाय सरि 10 तारिख एप्रिल हमखाय अच्छा बिराट फांसन अब अरुणाचल प्रदेश सेप्पा इकाय जागा दङ और इटानगर हईते प्राय 6 घंटा जार्नी और भाईना कैसा बरनी गवर्नमेंट प्रोग्राम ऑर्गेनाइज बाय यूथ अफेयर स्पोर्ट एंड यूथ अफेयर गवर्नमेंट अरुणाचल अब 14 टाइम बरनी मिस अरुणाचल कॉन्टेस्ट रोखा लेखा अब बेलाय फांसन कटर अब गवर्नमेंट स्पॉन्सर खाया चिनी आरो मिनिस्टार रोमाजाखा आनो बरो हेसे चीफ गेस्ट बरो दिंखा और मिस अरुणाचल कॉन्टेस्ट नि ग्रैंड फिनाले हजार बरो आरो आं 10 तारिख थां मांजाखा ते आनो बरो चीफ गेस्ट नामखा ते आरो बरो तैबा वन सुबु मैया आरो बरो आनो गार्ड ऑफ ऑनर अब बरो लिखा गार्ड ऑफ ऑनर तो साधारण बरो मानिया अब तो साइ मानो दिन अरुणाचल गवर्नमेंट नो आं बेलाय हामबाय मारो पुरानो गार्ड ऑफ ऑनर थाइखा थाइख्लायै 10 तारिख एप्रिल आं अरुणाचल प्रदेश इटानगर मोनसे हाचाल सेप्पा हिखाय दङ और सेप्पा टाउन आं थांमानजाखा अब बेलायखे नायथक बेलायखे फांसन कटर अब आं बेलायखे हा दंथखा दै अरुणाचल गवर्नमेंट आनो बेलायखे बरम लिखा आनो बर चीफ गेस्ट खालामखा अब आं बरनो पाइफ्लाया आंनि खाखौ फुरबाय हामबाय मायाफार देबो सारना सानामसुगो जों सरकार फाइमारि परियो बिजि बायदि सरकार अब आं हामगे साइमानो एडीसी ऑटोनोमस डिस्ट्रिक्ट काउंसिल इंक्लाय अब ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते कैसा पार्ट आं आरो नि नोडल मिनिस्टार जेकुनु फान्ड डाइवर्ट खालामखाय बो आंनि थुते थांगो जों जे मानसा जों साइड खाय दङ अब कोनो बुल गुरै जों बरनो कोनो डिस्क्रिमिनेट खाया जे मानसिफोरखौ साइड खाय दङ बरंसो आं हामगे साइमानो आंनि रेकर्ड दङ आगनि स्लाइ जों गोबां सिबरनो रां फैसा होय दङ 2-3 सप्ताह सिगां आं निजे अब एडीसी रानिया तखन आं एडीसी रां होखा जों कैसा दिनै रिपेयरिंग कैसे स्कूल तिप्रासा स्कूल नि रिपेयरिंग रां जों मांखा प्राय 13 करोड़ 1300 कोटी रां मांखा आ रांनो जों ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेंट होइते खायनो दंमानि किन्तु आं वानसगुइ अब आं एडीसी नो आलादा खायबो रोखा आं लुदो रोखा जे दिस एमाउंट
can be awarded to TTAADC. Heklai चारटा स्कुलनि कन्स्ट्राक्शन बै बाउंडारी वाल नि बागै जों रां मोनखा 1300 कोटी आबनो जों आंनि जे खुद आंनि इच्छा बाय आं एडिशनाव डाइभार्ट खालामखा एवार्ड खालामखा दा कायसा जों इदानिंगो आंनाव पुरा फाइल दङ रेकर्ड दङ जों पहिला एडिशनाव 37 crore 50 lakhs 37 कोटी 50 लाख रां जों रखा एडिशनाव पहिला इन्स्टलमेन्ट दा सेकेन्ड नखायनो रखा जों 41 crore 25 lakhs 41 कोटी 25 लाख जों खायनो बरनो रां रय रखा अबेक्लाय जों जेमानसा जों बर साइड खायनांगौ आं अबनो सानामसो जे जों एडिशनाव डिप्राइभ खाय दङ एडिशनाव जों रां रहोया अकबर आं खोनामानि आबो आनि मते आबो अंगिया जों जेमानसा जों साइड खायनांगौ जों कोनो दिनो जों एडिशनाव डिप्राइभ खाया एडिशनाव जों जेमानसा जों साइड खायनांगौ आबो बनि बागै आं खाकावो हेसेन नोडल मिनिस्टार आनि सान जत रेकर्ड दङ रेकर्ड मडेल कक साबो जों रां रहोया हाय बरो सामानि अभियोग खायमनि आबो जाया आंथ नौ रेकर्ड फैनो फैदि ताम खोबा जे मानथाय आबर माननाय बर जे मानथाय दमना जों लिरनाय ते बरंस एक्सट्रा रां रि दं जों बरनो रेना बच्चा सखाय तब इदानेबो जों डिक्लेयार खायखा प्राय 30 कोटी हाय रां जों आरो खुमलुं हस्पिटाल न आपग्रेड खायनो बागै ते कतर खायनोबो आबो जों रां प्लेस लायगा आबो जों बाजेट दङ अबाय क्लाय जों तिनि बाजेट नाजाक अब एडिशनल बाजेट जे अब तिनी बाजेट अपन जों एडिशनल जों डाइभार्ट खालामनाय एडिशनल जा फैनाय आरानो ते उसामां सागा तिनी अब हाय नेने प्लेग्राउंड सिन्डेटिक प्लेग्राउंड खायना बागै जों बाजेट माखा अब जों एडिशनल जों खायनाबो जों साका अब तिनटा जा जों खायना कक्तमनि नेने पदबे लोकाय खायनो तमनि तै जों किलाराव अब हायनो जों अब जों बाजेट नाजाक ओ बाजेट मान खांखाय अवश्य माननाय आबाद माखा जों एडिशनल अब डाइभार्ट खालामनाय अबायक्लाय जों जेमानसा जोंनि एडिशनल बागै जों नायगिन खायनांगौ साहाय्य खायनांगौ तै बनि बागै आं किनो मसाव एडिसियो जोंनि मैक्सिमाम चिन्तिफ्रा दं और जागा डेभलपमेन्ट खायमा जागा और कोनो पार्टी करै और कोनो जात करै जत्तनो आरो जों इकुवेल बागै जों ट्रिट खायो एडिसिनि बागै जों अनसय दं जों गोबां प्रजेक्ट खायखा एडिसिनि बागै तामुखेब जों अबगाय जों सिनानो मुसु एडिसी हैव नो पावर बरने बाजेट तयखाने बर पावर करे बर तुनो साबित खायो बर डायरेक्ट सेंट्रल बर हमाया अबगाय एटा 6 शेड्यूल प्रोविजन तबो जे एडिसी रंख्लाय बरने बाजेट खायना बर कोनो क्षमता करे बर थ्रु स्टेट गवर्नमेंट बर माथांगो अबगाय नियम अबगाय आइन अबगाय जों साइड नगो जे एडिसी नाव तै एम्पावर खायना बागै निजिनि डाइरेक्ट फान्ड माना बागै जों जत्तो पार्टीनो जों दिनै तमा तिप्रामथा तमा आईपीएफटी जों अब साइ दङ एडिशनाव तै एम्पावर मा खायनाय एडिशनाव फुल फ्लेजेड स्टेट मा खायनाय स्टेट उन मा खायनाय अबाय जों साइ दङ तांगो इनके जों लुखा दीर्घ बছর प्राय 35 বছর 40 বছর जों एडिशनाव निजिनि उन बाजेट जों खायनाया जों रां कम मानो अब जों लुगैनो जों ताव जों तिप्रासाराव मैक्सिमम 30% इंटेलेक्चुअल बुद्धिजीवी कर्मचारी स्टूडेंट यूथ जत्तनो ताबक जों आवाज दिसाय दङ भइस दिसाय दङ जों एडिशनाल तै जों आपडेट खायगै जों स्टेटहुड मा खायनाय तै डाइरेक्ट फान्ड मारिनाय बेके फुल फ्लेजेड स्टेटहुड खायनाबो जों ओ दागनार दङ बनि बागै जों अपन सावदे जोंनि बीजेपी आईपी सरकार दा प्रेजेन्ट एडिशनाव डिप्राइभ खायो रां दहैया हाय हमने आबो आं खागाव आबो आबो सहिया जों जेमानसा साइड खायनांगौ आंहा गोबां प्रमाण दङ आं थांनाय रावबो गोबां रां रखा जेबरन मानथाय आबो बैसो माननाय मानथायनि बेसि रहना बागै जों जा साहाय दङ रिबो दङ जों जे जों ताव हस्पिटाल जों रां नाय मोनाबो ताव अबया बर मानथाया तपन जों एक्सट्रा बागै बर केयार खायनो बागै जों सालायजा आंनि खुद और ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार हिसाबै आं माजे माजे जों सालायो जों फाइनान्स मिनिस्टार सालायो जोंनि चिफ मिनिस्टार जों सालायो जों एडिशनाव बायग्लाय जों दैसा फान्ड फ्ल' खालामनाय
रां रिमानाय आबाद जों सोलायदों बोरैबा आं खागौ जों जे ADC डेभलपमेन्ट आखाय स्टेट कुन डेभलप माया neglecting other part some part जों स्टेट डेभलपिंग माया आबाद जों जे लखौ ADC बो एकय मांनाय जनरल बो एकय मायना equally there should be balance of development there should be equal development should take place आबाद जों नायो बोरैबा आं खागौ जोंनि बिसिङाव जों आनासिं मा दंलायनाय तीन तिप्रसा बिसिङाव जतनो बिसिङाव जों दा गुड रिलेशनशिप आनासिं बिसिङाव जों मा दंलायनाय केवनो याक्सि सुलि कक सागै बा केवनो दुसो हामि होय आबाद लाभ करै all are welcome जतनो फाइदि जों थामसे खलायै बाखा बाक्सा खलायै जों सामलायनाय केवनो जों दुस होयागै केवनो हाय हायागै जों बाके डेभलप मानाय तै जों तिनि मानथाय तिनि मेन टारगेट गोल जों बाके एचिभ खालामनाय अबसे जों मा सावनांगौ जों बहाय बाबो सावहन हिङै जों लाभ करै आं अबार आं नायबो तिनि टारगेट तिनि गोल नाव जत साइमान जों तामन नाय आंबो बार मा सावो ताबो तिनि बिसिङाव जत इंटेलेक्चुअल ग्रुप कर्मचारी हिन्दी यूथ हिन्दी स्टूडेंट हिन्दी जत नायो जों बहायनो निजनि याखम बासागै जों सादिनखौ तनामो सगो जों स्राय स्रायखौ तनामो सगो और बागै स्पेशल आईपीटी पार्टी जों बारबानो सावो जों अल्टीमेट सल्यूशन अल्टीमेट गोल ओके सेपरेट स्टेटहुड आबाद जों बारबानो सावो बनि बागै आं खागावो जों फाइदि जों सरकार दंबाबो बिजेपि सरकार जों जे सामख्लायदोंमोन इनाव जे साइमानो जे जों माथो सामख्लायदोंबो ते गोबां मानसिनि आइन ता पासिं दङ इदानिबो जों दा लुखा तिनि ताबो तिनि ककबरावनो जों रोमांसिक फैना बाय जों साहाय दङ आबो आं जतनो कयनाय जों फाइदि जतनो खाबाक साख्लाय सामलायनाय याब्रे बासे सामलायनाय औ कयैनो आं तिनि प्रेस कन्फरेन्स और मुथाका ते लास्ट आं तेसा पॉइंट मा साने जों मियावो तिनि CC meeting Central Executive Committee meeting जों आचोखा आं पहिला प्रेसिडेन्ट मामनि परेगो 3 तारिख 1-2 तारिख चिन कॉन्फ्रेंस का स्टेट कॉन्फ्रेंस अपनी परेगो आनो चिनि पार्टी हामजागै आनो इलेक्ट लायका अपनी परेगो जों हमनो फर्स्ट मीटिंग चिनि सेंट्रल कमिटी मीटिंग मियाव जों आचो प्रेस क्लब आरो जों डिसिसन नाखा जे चिनि पहिला चिनि पार्टीनो जों स्ट्रेंथ माखायनाय माक राग माखायनाय रिवाइव माखायनाय चिनि पार्टी एक्टिविटी Secondly, जों डिसिसन नाखा जों इदानी विदिन वेरी शॉर्ट पीरियड टाइम जों दिल्ली थाङै जों आरो होम मिनिस्टार डक्टर प्राइम मिनिस्टार एकेबारे जोंनि जेपि नाड्डा आरो टप लिडार बाय जों मा लायगै जों बर मेमाम रनाय एकेबारे जों बरनाव जों जत साइबाना थांनाय मासाव 8 तारिखआव जोंनि होम मिनिस्टार त्रिपुरा फाइफ्रो बसनो सालांखा एप्रिल मासआव आंनो कल खायनाय नबे कल खालायनाय जोंनि पार्टी एक्टिविटी बाय हायनि बस हामार दं गावन आं बर रिमाइंडर थिति होनाय जों इमिडिएटली जों स्ट्रंग टीम आईपीएफटी जों दिल्ली थाङै जों मानथाय सावगाय जों सालायनाय सेकेंडली जों सरकार जोंनि पार्टीनि स्ट्रेंथ खायनाय बागै प्रोटेक्ट डिविजन जों टूर खायनाय पट डिविजन जों टूर खायनाय जोंनि प्राय 34 डिविजन दं जोंनि एट प्रेजेंट आईपीएफटी पार्टीनि और डिविजन जों जत डिविजन जों आरो जों विजिट खायै जों बरावबाय मीटिंग खायनाय और जों डिसिसन नाखा तैबो जों फाननि बांखौ सलायखा आबाद बांगे आं खागाव चिनि जस्ट बिगिनिं जों पहिला आं प्रेसिडेन्ट मामनि परेगो अपने पहिला चिनि स्टेट सीसी मीटिंग आं मीटिंग जों गोबां सिद्धांत नाखा आबो आं खागाव जों तुलुतुला आगाव थांनाय आगो जों काम खायनाय जों दखान हानि बागै जों सामखायनाय गुबैख्लाय सामखायनाय गोथारखे सामखायनाय आबोन बाय आं खागाव चिनि जेना हरमोन ताकफोन जों फेरियाखौ जों आईपीएफ नाखरम जों फेरियाखौ जों आनटिल आनलेस जों एचिभ खायसे पर्यन्त जोंनि गोल स्टेटहुड जों माइसे पर्यन्त जोंनि मुभमेन्ट जारि दंनाय अबयस्य जों दिनै मुभमेन्ट आं कक सयनो सागो जों हे स्ल'यै दंखा दिनै मुभमेन्ट जों तेसा स्ट्रं खायनाबो ते रिपिट खायनाबो जों जतनो समाय थांजाक बेफोर जों गोबां बरफ फायखा जोंनि युथ फायखा बुरि बदल फायखा स्टुडेन्ट उइं फायखा एमप्लय उइं फायखा तेचिनि फानफ्रा बदल एक्स आर्मी ग्रुप फायखा बेखौ जोंनि एनजिओ फायखा बोरबा आं खागाव जों यूनाइटेडली जों थामसाख्लाय सामतामांख्लाय अबयस्य जोंनि पार्टी जों हायनो हाय गायसे जों रिलाइभ खायो स्ट्रं खायो